राजिब बर'नि खौरांखौ गोबाङा मोनखाबाय जानो हागौ बे समावहाय आरो लोगोसे आसामावहाय जोंहा सासेयाव 2 लाख खरि 2 लाख जायफोर लाइमोनफोर बेखाराव गोलैनानै दं बिथांमोननि थाखाय आसाम सीएमआ मोनसे स्किम प्रभाइड खालामना होनो नागिरदों बेखौबो गोबाङा मोनबाय जानो हागौ बे जाहैबाय जोंहा मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम नैबेनि थ्रुयैहाय माब्रै मोननो हागोन जे बे 2 लाख खरि सासेयावहाय जायफ्रा बेखार जेंनायाव गोलैनानै दङ आरो बेखौ मोननो थाखाय मा नांगौ जानो हागौ माने माखासे क्राइटेरियाफोर थागोन आं बेखौ फोरमायगोन बे नेक्स्ट चेनेलावहाय आं पसिबल जायोबा फोरमायगोन बेनि सिगां आं फोरमायनो साननाया बेसो जोङो जाय राजिब बर'खौहाय बिथांखौ जोङो फंबायखौ राजिब बर' होनबा गोबां खमा सिनायगोन जानो हागौ फुल नामजों नाथाय गोबाङा मिथियोबो जानो हागौ जायखौ जों आरबि ब्लक होननानैसो मिथियो जाय जागायजेननायनिफ्राय केरेला टु ले लादाख साइकेल राइड अल इन्डिया साइकेल राइड बिथाङा टारगेट लादोंमोन आरो बिथाङा फोरमायबावदों गावनि भिडिअनि गेजेरजों जे इन्डियानि साइकेल राइड जोबोब्ला इन्टारनेसनेलिबो 4 कान्ट्रियाव गाव ट्राइ खालामगासिनो दङ जुदि चान्स मोनोब्ला होननानै बिथाङा बे खोथाखौ ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायदों आरो गोजोनथाव खौराङा बेनोबाव इलाइट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया बिथांखौहाय जोंहा ब्रेन्ड एम्बासेडर अफ आसाम महरै थिसननाय जाबाय आसामनि ब्रेन्ड एम्बासेडर इसिबां खस्थ' खालामनाय थ' खस्थ'नि फिथाइया जेब्लायबो गोदै जायो बिथाङा मोनसे रेकर्ड लाखिनो हाबाय जोंनि थाखाय लोगोसे मोनसे खौरांखौहाय गोबाङा सोंलु दैखांगासिनो दङ आरो गोबाङा सावरायदों बे जाहैबाय गामि सोसननाय आरो दानख'नायनि बेलायाव गफुरजोंनि गोबाङा बिनि सायाव मानो भिडिअ लाबोखै होनदों भिडिअआथ' गोबां थांखांबाय जायफ्रा नुवाखै दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बाव लेटार ओंखारदों बे लेटाराव लिरनाय दङ आरो बेखौ गोबाङा कनफिउससो जादोंदां आं बेखौ फरायथिनानै होनो गोसो जायो खोनासंलांनो हागोन जायफ्रा गोसो गुदुं दुलाराय बर' फरायसा आफाद जोंहा इस्ट गफुर आन्चलिक कमिटिनिफ्राय बाव लिरदों आफादगिरि नेहाथारि बिनिफ्राय आयदाया रां अनसुंथाइ मोननो थाखाय आर'जलाइ बिथांमोना लिरदों मानिनां गिरि गिबियावनो सानजा गफुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादनि गाहाम हामलायनाय जासि हरबाय गेदेरमा नोंथांनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों गोलाव सम बर' हारिनि थाखाय रैखाथिखौ नोजोर बोनानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारै सिगां समाव बर' हारिजों लोगोसे जालांनाय गोरोबथाफोरनि गेजेरजों जों बर' खुंथाइ गोहोनि सिङाव थानायनि खाबुखौ मोनाखैमोनब्लाबो 27/01/2020 अक्ट' मेनलि जोंहा बिटिआर सुक्तिखौ फोरमायदोंबाव जानानै थांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथानि दफा 3.1 नि गेजेरजों जों दिनै बर' खुंथाइ गोहो बिटिआरनि आवथायाव हाबफुं जानायनि दरखं मोखाङाव सफैबाय मख'जाथावदि बे दफानि गेजेरजोंनो थांनाय 12/9/2023 अक्ट' खालि जानानै थांनाय आसाम रायजोनि केबिनेटआ गिबि खोलोबाव 41 था गामिखौ बिटिआरनि आवथायाव सोसनबाय होनना फोसावना होबाय गेदेरमा नोंथां जोबोद खुसिनि गेजेरजों नोंथांमोनखौ मिथिहोनाय जायोदि जे बे 41 था गामिनि गेजेराव नोंथांमोननि गामि आरो गंसे लोगोसे दुखुनांथाव जों लोगोसे जयैनो दावहा नांबोनाय गोबांथार गामिफोरा दासिमबो बिटिआरनि आवथायाव हाबजोबनो हायाखै जाय गामिफोरखौ सोसनजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर मेंनाय बानाय गैयाजासे सोंखारिजानायफोरखौ उन खालामनानै खामानि मावगासिनो दं जाय खामानिफोरनि गेजेरजों दिनै जोंनि माखासे गामिफोरा सोसनजाबाय गेदेरमा नोंथां बे गोनांथार खामानिखौ आबुं मावफुंनानै
जोंनि आद्रा थानाय गामिफोरखौ सोसनजोबना माखासे आबुं बिटिआरनि सावगारि फोसावनायसिम खामानि मावलांनो दुलाराय बर' फरायसा आफादनो गोबां राङारि गोनांथि जादों, रांखावरिनि। बेनिखायनो जोंनि खावलायनायखौ मान होनानै बे गोनांथार हाबाफारि खुंफुंनायाव आफादखौ राङारि मदद होनो थाखाय सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खर' गंग्लायनानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। नैबे खौरांखौ फोसावदों, माने मोनसे राङारि अनसुंथाइनि थाखाय बिटिआरआव गोबांथार गामिया हाबाखै होननानै। दा बे लेटारा टु हुम बोरै बेखौहाय गोबाङा डाउट जादों। दा गोबां गामिया हाबाखै, हाबगोन होनदों। मालासिमाव हाबगोन नेनानै थानोसै। जोंहाथ' जेसेबां बारायो मोजांसो, हाबनांगौसो। बेनोल' माखासे समफोराव इलेक्सन खाथि खाथिबाल' गोजोनग्लाय होनो माखासे एसेल' मावफ्रामनानै बिदि खालामनानै दोनबा जानाय नङा। जोंनि बर'फोरनाथ' डिमान्डआ गेदेरसोमोन ना, बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेबायदि। थ' 2 लाख राङारि बे स्किमखौहाय बोरैहाय मोनगोन, आं बै नेक्स्ट चेनेलाव आपडेट होनो नाजागोन दा पसिबोलब्ला। बेखिनियानो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। मा सानो नोंथांमोना?